जेब्ला पीटीसीआ हारिनि थाखाय सोमावसारदोंमोन बै समावबो अमरस ब्रह्म दावराव देख्रेबमोन बायदि खेंख्रा खुंख्रा सानग्रा सानैसो मानसि दंमोन। गोदायनिफ्रायनो दङमोन जेला पीटीसीआ सोमावसारदोंमोन बै समावबो साफा सानै मानसि दङमोन। एबसुआ सोमावसारदोंमोन बै समावबो दङमोन। बीएलटीनि सोमावसारनायनि समावबो दङमोन। एनडीबीनि सोमावसारनाय दङमन। जेब्ला एबसुआ सोमावसारदोंमोन बै समावबो खेंख्रा खुंख्रा सानग्रा सानैसो मानसिफ्रा बर'नि गेजेराव दंमोन। बीएलटीनि सोमावसारनाय समावबो बेफोरबायदि खेंख्रा खुंख्रा सानग्रा मानसिफोर दंमोन। एनडीबीनि सोमावसारनाय समावबो अमरस ब्रह्म दावराव देख्रेबमोन बायदि खेंख्रा खुंख्रा सानग्रा मानसिफोर दंमोन। बेफोर बाथ्राखौ तामुलपुर बर' थुनलाइ आफाद खुंगा 42थि बोसोरारि जथुमायाव बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। बे हाबाफारियाव बाहागो लायो मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि रोमदोन बसुमतारी, मिरु बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि नीलकान्त गयारी आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबिजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्रा। बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबावोदि अमरस ब्रह्म दावराव देख्रेबमोन बायदि बर' हारिनि गेजेराव खेंख्रा खुंख्रा सानग्रा मानसिया सिगांनिफ्रायनो दं। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' थुनलाइ आफादानो बर' हारिनि सिनस्रि। बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसायानो जाय जेराव थायाथों मानो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' थुनलाइ आफादनो अननाय सिबिनाय मोजां मोननायखौ अरायबो दोननांगोन। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' थुनलाइ आफादा थांखिनिफ्राय मालाबाबो दोरोदाखै। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानथौ सानस्रि बायदिनो बर' हारिखौ दैदेननो नाजागासिनो दं होननानै बुङो बिथां प्रमद बर'आ। खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिना ला। दिनै जिहेतु बेयो फैनायनि उनाव जों नुबाय माखासे खोथाफोरखौ बुंफोरदों नाथाय खामानिखौ बुंनाय बेसेबांसो आं जिफोर खोथाखौ बुंदो बिनि खामानिया दिनै नङा, दिनैनिफ्राय 50-60 बोसोर सिगांनिफ्रायनो सोलिगासिनो दङ। बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बे मोननै आफादानो बर' हारिखौ दिनै बर' हारिनि सिनस्रिखौ गोख्रों खालामनानै लाखिदो होनोब्ला बे मोननै आफादानो। गेजेर गेजेर माखासे जोंहा रिभलुसनारि आफादफोर ओंखारो आरो बिथांमोना जांख्रिथायखौ गोख्रों खालामो आरो बेजों जोंहा आरो माबा मोनसे एचिभमेन्ट फैयो। दा बर' हारिनि जि थांनाय 60-70 बोसोरनि जि साननाय हनाय मावनाय दांनाय आरो राजखान्थि बेवहाय मोनसे डाइरेक्सन होनाय, मोनसे दिशा होनाय, दिग होनाय मोननै आफादानो जाबाय बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफाद। दा नंखायनो आङो बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसाखौ खावलायगोन जाय जेरावनो थाया मानो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि फारसे अननाय सिबिनाय आरो मोजां मोननायखौ अरायबो दोननांगोन। हारिनि सानथौ सानस्रि, हारिनि एजेन्डा, हारिनि मिशन भिजनखौ लानानै आवगायलांबाय थानाय आफाद मोननैयानो बेनो आरो बेवहाय खुनु गुदुं गुसु मोजां गाज्रि थासारिया दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादखौ मालाबाबो थांखिनिफ्राय दोरोद होनो हायाखै। दा बेखौ जाहाथे बयबो बुजियो आरो जों बयबो बुजिनांगोन। दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि साननायनि जि मोनसे गुबै बिथांनि जि साननाय हनायमोन सानस्रिमोन बेजोंनो दिनै बर' हारिखौ जों दैदेननो नाजागासिनो दङ। नंखायनो बर' हारिखौ गेरेमसा हारि माहारि महरै दानो जि आयदाफोरखौ गोख्रों खालामनांगौ बे आयदाफोरावनो जों खामानि मावगासिनो दङ। दायो गंजि कलेजनि खोथाया गोबां बेरखांबाय थादों। गंजि कलेजनि खोथाया थाबैनो जागोन। बेवहाय माखासे एनरलमेन्टखौ लानानै मोननैसो इसु ओंखारदोंमोन नाथाय बेखौ जोङो सल्भ खालामनो हाबाय आरो खम दिननि गेजेरावनो बेखौ जों फोसावगोन। अमरस ब्रह्म आरो नैबे दावराव देख्रेब बिथांमोना जिहेतु माने दायो चेलेन्ज खालामदोंमोन जे आबसुखौ नैबे बिटिआरनि माखासे दफाफोरखौ लानानै बिथांमोना जिहेतु पिआइएल खालामनानै होदोंमोन। बे बेलायाव बिथांनि आङो बेफोरबायदि खोथाफोरखौ रायलायनो साना। सोरबा बेटिग्रम मानसिफ्रा गोदो गोदायनिफ्रायनो दङमोन। जेला पीटीसीआ सोमावसारदोंमोन बै समावबो साफा सानै मानसि दङमोन। एबसुआ सोमावसारदोंमोन बै समावबो दङमोन। बीएलटीनि सोमावसारनायनि समावबो दङमोन। एनडीबीनि सोमावसारनाय दङमोन। बर' हारियाव साफा सानै मानसि बेबायदिनो खेंख्रा खेंख्रि सानग्रा थायो। बिथांमोननि थाखायनो मालाबा खहा जायो। नाथाय बे खेंख्रा खेंख्रि सानग्रा मानसिफ्रा कन्ट्रिबिउसनथ' जेबो होनो हाया। बिथांमोना माने माखासे उसुबिदाखौ लाबोयो। दा बेबायदि साननाय मानसिफोरनि सायाव आंहा जेबो बुंनांगौ गैया। जाय हायोबा हारिनि मोजां मावनांगौ, हायाबा जिरायना थानांगौ। नाथाय बेबायदि खेंख्रा खेंख्रि साननाय उल्टां फाल्टां साननायखौ मालाबाबो लाबोनो नाङा। गोदान बोसोर सफैबाय, ख्रिस्टमास सफैबाय। गोदान बोसोरनि साफ्रोमबो बर' फिसानो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय बावहरबाय। गोदान बोसोराव बयबो गाहाम देहा आरो गोसो लानानै थांनानै थानो हाथों आरो जिखिनि जोंहा खृष्टान धोरोमारि दङ बिथांमोननो बरदिननि ख्रिस्टमासनि गाहाम हामलायनाय बावहरबाय। सेरफांगुरि बाजार श'रुमा ख्रिस्टमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम ख्रिस्टमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ।
नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिव आउटलेट, सराइबिल फेस्टिव आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिव आउटलेट आरो धुबरी जिल्लानि थामाहाट फेस्टिव आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158725656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।